एबसुनि गायसनगिरि आफादगिरि मुगानि आगदारि बानेश्वर बसुमतारिनि दिनै 83थि जोनोम सान। बाक्सायाव थानाय गावनि आंगो नखराव फालिदों मुगानि आगदारि बानेश्वर बसुमतारिनि 83थि जोनोम सानखौ। दिनै 1 नभेम्बर मुगानि आगदारि बानेश्वर बसुमतारिनि 83थि जोनोम सान। सिगां बोसोरफोराव फालिबोनाय बायदिनो दिनैबो मिरु दुलाराय बर' फरायसा आफादा बाक्सा जिल्ला एबसु आरो साफागुरि कख्लाबारि दख'रा एबसुनि हेफाजाबजों दुलाराय बर' फरायसा आफादनि गायसनगिरि आफादगिरि बानेश्वर बसुमतारिनि 83थि जोनोम सानखौ बिथांनि आंगो न'आव गावनि मुसुखायावनो मेहेरगोनाङै फालिदों। दिनैनि बे जोनोम सान फालिनाय हाबाफारियावनो बाहागो लाफैदोंमोन मिरु एबसुनि लोगो आफादगिरि उमेश दैमारि, लोगो गाहाय नेहाथारि दिनेश ब्रह्म आरो सोलोंथाइ नेहाथारि सोमावसार बसुमतारि बिथांमोनहा। लोगोसे बे हाबाफारियावनो कख्लाबारि ओनसोलनि गोबां माहारियारि आफाद आरो राजखान्थि हान्जाफोरनिफ्राय नुजाथिफैनानै हाबाफारिखौ मेहेरगोनां खालामो। दिनै मोनसे गोथार सान, जे मुगानि आगदारि बानेश्वर बसुमतारिनि जोनोम सान, 83थि जोनोम सान। आरो बे जोनोम सानखौ दिनै जोङो बे गावनि न'खथियावनो जे मुसुखा दङ, मानगोनां मुगानि आगदारि बानेश्वर बसुमतारिनि बे न'खथिनि जे मुसुखायाव मिरु दुलाराय बर' फरायसा आफाद आरो बाक्सा जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादजों लोगोसे सिके दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनि हेफाजाबाव जोङो बे फुंनि समाव बिथांनि बिबार बावनाय आरो बिथांखौ गोसोखांनानै जोङो जि मान होनाय आरो दुलाराय बर' फरायसा आफादनि फिरफिला बोनाय बे हाबाफारिखौ बेवहाय लानाय जादों। आरो बेजों लोगोसे दिनै आसामनि जोंनि मोनफ्रोमबो जिल्ला, बे जिल्ला आफाद, दख'रा आफाद आरो दालाइसा आफादावबो मानगोनां मुगानि आगदारि बानेश्वर बसुमतारिनि हाबाफारिखौ बिथांनि मुसुखायाव बिबार बावनाय आरो फिरफिला थिखांनाय बे हाबाफारिखौ मावफुंनाय जादों। आरो बिथांमोन नङाब्ला दिनै बर' माहारिया मा थासारियाव फैगौमोन जों बुंनो हाया। मानो होनबा बिथांमोना लामा दानस्रांगिरि, दुलाराय बर' फरायसा आफादखौ जोनोम होजेनग्रा 1967 मायथाइनि 15 फेब्रुवारियाव दुलाराय बर' फरायसा आफादा जोनोम मोनदोंमोन। बिनिनो गायसनगिरि आफादगिरि जादों। बेजों लोगोसे बिथाङा फोरोंगुरु, बेजों लोगोसे बिथाङा बाथौनि जे दुलाराय बाथौ गौथुमनिबो गाहाय नेहाथारि जादोंमोन। बर' थुनलाइ आफादनिबो दैदेनगिरि जादोंमोन। आरो थुनलाइ बिथिङावबो बिथाङा आखाइ दंमोन। दा लिरनाय थुनलाइ बिथिङावबो बिथाङा आखाइ दंमोन। दा फारफ्रोमबो बिथिङाव बिथाङा रोंखा राखा। आरो बेवहाय जों मिथियो जे उन्दै समनिफ्रायनो, फरायसा समनिफ्रायनो बर' माहारिखौ फोजाखांनो, बर' माहारिखौ गेरेमसा माहारि दानो थाखाय बिथांमोना जागायजेननाय। दा दिनैनि समाव जोंनि लाइमोनफोरा बे जोंनि मानगोनां दैदेनगिरि, आगुनि दैदेनगिरि, रुंसारि जालांनाय जायफोर बिथांमोना गायसनलांनाय, बे गायसनलांनायनि लामाखौ जों लानांगोन। आरो बे लामाजों जों हान्थिनानै जोंनि बर' माहारिखौ बुहुमाव गेरेमसा माहारि गायसननो थाखाय जेब्लायबो जों खामानि मावनांगोन। दिनैनि समाव जोङो उन्दै होननानै जोङो फरायसा समाव एरायनो नागिरो, लाइमोन समखौ जोङो एरायनो नागिरो। नाथाय लाइमोन समनिफ्रायनो मानगोनां मुगानि आगदारि बानेश्वर बसुमतारि मोना जेरैबायदि खामानि मावबोबाय, दिनै बर' माहारिया बे थासारियाव सफैबाय। दा बेबायदि गोबां जोंनि जोहोलावफोर दङ, गोबां जोंनि रुंसारि जालांनाय मानगोनां दैदेनगिरि बिथांमोन दङ। बिथांमोननि नाजानायावसो दिनैनि जोङो थासारिखौ बर' माहारिया मोननो हादों। नङाबा बेबायदि फिसा फिसा हारिया, गोबां हारियानो गावनि राव हारिमु फोजोबनानै जोबलांनो लामायाव सहैदों। दा बे जुजिनायनि गेजेरजों बिथांमोना जोंनो जे लामा होलांबाय, बे लामाखौ जों जेब्लायबो लाखिलांगोन। आरो दुलाराय बर' फरायसा आफादा देग्लाय बेखौ फिसायै फालिदों, न'खरावनो फालिदों। जोङो बोसोरथामनि उनाव बे एसे जोङो सावरायमेलजों लानानै एसे गिदिर फालिनाय, मोनफ्रोमबो जोंनि दैदेनगिरि, साफ्रोमबो दैदेनगिरिफोरखौ बोसोरथामनि उनाव बेखौ जोङो थिखानाय दङ। आरो बेबायदिनो दुलाराय बर' फरायसा आफादा फालिलांगोन। आरो इयुनावबो बिथांमोननि जे बिथांमोननि आदर्श, जे सान्थौ सानस्रि, बेखौ जोङो लाखिलांनो थाखाय। नोंथांमोना गोब्राब नाजासेयावबो जेरावबो जाफुंसारनो हायाखै नामा? जानांदों नामा गुबुन गुबुन रोखोमनि जेंनाजों मोगा-मोगि? जुदि जेरावबो जाफुंसाराखैब्ला आरो बायदि जेंनाजों मोगा-मोगि जानांदों, अब्ला बेफोरनिफ्राय जेंना बोस्रांनायनि राहाखौ लादो।
मायांनिफ्राय सोलोंथाइ लानाय मुंदांखा तान्त्रिक आरबाज कबिराजआ नोंथांमोननि बेफोर जेंनाखौ बोस्रांनानै होगोन। बयनिबो गेजेराव सोमजिबाय थाग्रा जेंनाफोर जेरै सोलोंथाइ लानायाव सोमजिनाय जेंना, हास्थायब्लाबो साख्रि मोनैनि जेंना, फालांगियाव जेंना सोमजिनाय, हा हुनि जेंना, बिसि फिसायनि गेजेराव दावराव दावसि जानाय, मोजां मोनलायनायाव हेंथा सोमजिनाय जेंना, जुलि जानायनि उनाव गथ' मोनैनि जेंना, फेग्रा एबा निसा मुवा लानायखौ गारहोनायनि राहा, सुथुरनि गाज्रि नोजोरखौ दानगारनाय, जुलि जाखांनायनि उनाव गुबुनजों मोजां मोनलायनायनि सोमोन्दो लाखिनाय, राजखान्थि बिथिङाव जेंना बायदि बायदि जेंनाफोरखौ गैया खालामनायजों लोगोसे गोसो बोनो हानाय गोहोनि ताबिज एबा राजमुहिनि ताबिजखौ मुंदांखा आरबाज कबिराजनिफ्राय मोननो हागोन। अब्ला मानोथो गोबाव खालामनो? नोंथांनि जेंनाखौ गैया खालामनो थाखाय 7908887945 मबाइल नम्बराव फोनांजाब खालामदो आरो आरबाज कबिराजनिफ्राय सुबुरुन लादो।